खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी कक्राझार मुलुगसोलोंसालिनि सतीश चन्द्र बसुमतारी बयस हस्टेलनि फरायसाफोरा क्लीन लाइन्स ड्राइभ हाबाफारि खुंफुंदों। आबहावाखौ गोग्गो लाखिनो थाखाय जाखांफु लाइमोनफोर एबा फरायसाफोरा कक्राझार सहरजों नांजाबनाय बर' गेन्द्राबिल गामिनि दोंसे समायना लामायाव दाखोर दालाजों बुंफबना थानाय कक्राझार मुलुगसोलोंसालिनि सतीश चन्द्र बसुमतारी हौवासा देरानि बानजायनायाव आरो लोगोसे बर' गेन्द्राबिल गामिनि हेफाजाबाव साखोन सिखोन हाबाफारि लादों। बर' गेन्द्राबिल गामिनि बे लामायाव जाय सुबुंफोरा बेरायग्लांहैयो बे बिथांमोना जाला लोंला खालामनानै लेथ्रा खालामनाङा होननानै गामिनि सासे सोद्रोमाया खौरांनि गेजेरजों फोरमायथियो। लोगोसे फरायसा बिथांमोनहाबो मा फोरमायखो आबुङै नोंथाङा खोनासंना लादो। गिबियावनो बे फुंनि समाव सतीश चन्द्र बसुमतारी बयस हस्टेल ना बयस हस्टेलनि स्टुडेन्टफोरखौ आङो सा बर' गेन्द्राबिल गामिनि जानानै बरायग्रोबाय। बे जिनोखि जोंनि हाबनाय लामा मेनलि बाहाय जोङो बोसोरै गामिनि गोजा साफा खालामो। दिनै बिथांमोना गावसोरनो साफा खालामफैदों। बाहाय माखासे सेंग्राफोर बा सिख्लाफोर बेरायफैनानै बिदिनो लोंला जाला लेथ्रा खालामलाङो। प्लास्टिकजों लोगोसे बथल मोनाबिलि समाव बथल बिदि गालांनायखौ जोङो नुनानै बिथांमोना नुनानै दिनै जोंजों बाहाय सहजग खालामफैदों साफा खालामनायाव। बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय। आङो बाहाय फैग्रा जेसेबांनाखि जों नुनो मोनो जेसेबां एलबाम जायो माबा माबि बिदिनो भिडिअ थिडिअ जायो बे लामानि बादै गुबुन जायगायाव एसे खम नुनो मोनो। खिन्थु बाहाय प्रत्येक एलबाम माबायानो फैयो आरोखि। जोंबो बेखौ नुनानै जोङो एसे दुगाखांनाय मोनो। बयबो बाख्नायलाङो लामाखौ। खिन्थु माखासे बे बुंनो थाङोब्ला मोनाबिलि टाइमाव बिदिनो लोंला जाला बे लामाखौ लेथ्रा खालायनायखौ जोङो बादा होब्लाबो होनो हायाखै। दिनै बिथांमोना जोंजों सहजग खालामनायाव जोंनि हेफाजाब होनायाव जों एसे गोरा मोनदों। दिनैनिफ्राय जाहाथे बिथांमोना बेरायफैथों जोंहा बाहाय जेबो माबा गैया माना गैया। जाहाथे लोंला जाला बे लामाखौ लेथ्रा दाख्लायसै आरो जोङो डास्टबिन हायोब्ला जों होगोन जाहाथे लोंनानै बे प्लास्टिक मेथाइ पेकेटनि प्लास्टिकफोरखौ बाहाय जमा दोन। ओमफ्राय बे बथल होननाय जिनिसखौ जों बाहाय दिनैनिफ्राय माने निषेध माना खालामबाय आरोखि। आं बेखिनिखौ सा बर' गेन्द्राबिल गामिनि जानानै आङो बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। बेबादि हाबाफारि लानायाव जोङो गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि बिसेसकै बर'फोरानो बिदि सोबनाय लोंनाय जानाय आं बाहाय खननै खनथामसो गथ'फोरखौ सोबनाय जानायखौबो आं बादा होदों। खिन्थु बिथांमोनाव सोंदों आङो नोंसोरो बेखौ सोबनानै उदै बुङो नामा? ओमफ्राय नोंनि बैसोआ बेसेबां? 18+ होनो। 18+नि गथ'आथ' बिदि नङा। नोंखौथ' आं 18+ होननानै नुनो मोनाखै सेहेरायाव। आरो नोंनि सेहेरा मानो बिदि जादों होननानै आंनो। ओमफ्राय बिसोर लाजिनांनानै बे साननि टाइमाव माबायो। ओमफ्राय एसे आन्द्रो जानानै बै दुब्लिथिंजाय आरो बिथिंबो सोबहैयो। बे रोखोम अबस्था आरोखि। ओंखायनो दा जोङो नोंथांमोननि जिनिखि हाबाफारि जों बाहाय फुललि नोंथांमोना माइ समाव फै जोंनो एसे खबर हरना फै बा जोंबो बिदि नुयोबा खबर हरगोन। जाहाथे बिथांमोनखौ जोङो एसे गारजेनफोरनिसिम बिसोरनि आखुफोरखौ देखायहरनो हायो आं बेखौ आसा खालामो। सतीश चन्द्र बसुमतारी बयस हस्टेलजों लोगोसे बे बर' गेन्द्राबिल गामियारिफोरजों ज' जानानै दिनै जों बे बर' गेन्द्राबिल गामियाव मोनसे फोसाबनाय हाबाफारि लानाय जादों एबा क्लिनलिनेस ड्राइभ प्रग्राम दिनै लानाय जादों। बे लानायनि जाहोनानो जाबाय जोंनि हस्टेला बे बर' गेन्द्राबिल गामिनि खाथि जानायलाय जों मालाबा बिदिनो मर्निं वाक एबा इभिनिं वाक बा मालाबा सम मोनबा जों बेरायनो फैनाय जायो। दा जों बिदि फैनाय समाव जों नुफैनो मोनबाय मा बे गामियाव बिदिनो बथल गोबायजों बुंफबनाय बा प्लास्टिकफोरजों बुंफबनायफोरखौ जों नुनो मोन्दों। दा बेफोरखौ जों नुनो मोननानै जों नोजोर बोनानै जों नायबाय आरो जों उद्दिस' लाबाय मा जों एसेबाबो बे गामिखौ जों मदद होनो हायो नामा फोसाबनानै। दा बेफोरखौ जोङो सानखांनानै जों जयै हस्टेलाव थानानै जोङो माने जों ज' थायो नालाय जों बेखौ सानखांनानै जों दिनै मोनसे बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे गामिनि गावबुराखौ लानानै रायलायनानै जों बेखौ मावनाय जादों दिनै। दा बिदिनो जोङो बेखौ फोसाबनानै जों एसेबाबो साफा लाखिनो हायो नामा एबा आबहावाखौ साफा खालामनो हायो नामा बे उद्देश्यखौ लानानै जोङो दिनै बे खामानिखौ मावनाय जादों। नोंथांमोननि हस्टेलाव साबेसे ओरैनो थानाय जायो? जोंनि हस्टेलावथ' जों दा कारेन्टलि 50 जन स्टुडेन्ट थानाय जायो। जों जयैनो खौसेथियै फैनानै जों दिनै बे खामानिखौ मावनाय जादों। उननि हाबाफारि समावबो बिदि लालांबाय थागोन नामा? जोङो निस्सय जोङो बिदि हाबाफारिखौ जोङो सम मोनब्ला एबा टाइम मोनबोला जोङो बे हाबाफारिखौ जों मावलांबाय थानाय जागोन।
बेजोंनो लोगोसे जों मोनसे फोरमायहरबावनो सानबावोदि जानाखि बेयाव जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव आयं आदैमोन जानाखि फैगोन अननानै जेन बिदि खालामा बे जोंनि मोनसे समायना जायगायाव जेन प्लास्टिकफोर बा बथल गबायफोर लोंला जालाफोर खालामनानै जेन गारलाङा निस्सय नोंसोरो जेनेबा लाबोनाय बुस्थुफोरखौहाय उनावहाय जेन थांफिननाय समाव नोंसोर बुथुमनानै साफा खालामनानै जेन लांफिनो जों बेखौनो मिजिं थिहरनाय जाबाय। आरो बेजोंनो लोगोसे जोङो साबायखर होनो सानबावोदि जानाखि बे खामानियाव जोंखौ मदद होदों आरो जानाखि जोंखौ गिबि बे खामानिनि बाथ्राफोरखौ आवरायजेनदों जोंनिनो लोगो अदित बसुमतारी आरो बिरखां ब्रह्म बिथांमोना गिबि खेबनि थाखाय बे बाथ्राखौ सानदों आरो आंनो फोरमायदों आरो दिनै बे खामानिया साक्सेसफुल जादों। आरो बेजों लोगोसे आं साबायखर होनो सानबावोदि जोंनि सतीश चन्द्र बसुमतारी बयस हस्टेल क'क्राझार इउनिभारसिटिनि साफ्रोमबो फरायसाफोरा दिनै जोंखौ थुलुंगा होदों एबा मदद होदों खामानि मावनायाव बेफोरखौ आं साबायखर बावनो सानो। आरो बेजों लोगोसे जोंनि हस्टेलनि सुपारिनटेन्डेन्ट डक्टर गौरीशंकर नार्जारी बे साराबो जोंनो पारमिसन लानायावहाय जोंखौ खनसेनो एलाउ होदों आरो जोंखौ बे खामानि मावनायाव थुलुंगा होदों बा मदद कपारेट खालामदों बेखौबो जों साबायखर बावनो सानो। आरो बे बर' गेन्द्राबिल गामिनि जोंनि आयं गावबुरा बेबो जोंखौहाय एडभाइस होदों एबा मावनो थाखाय जोङो माखासे हेल्पफोर होदों आरो बे गामिनि गामियारिफोरखौबो दिनै जोंजों लोगो नांफानानै बे खामानि मावनायाव मदद होनायनि थाखाय जों बेखौनो साबायखर बावनो सानो।